खुलुमबाय बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ'आ थाबैनो सौहैनाय बायदियै। आं मोनसे खोथा सानदोंमोन जे दाखालै मोनसे पस्ट होनानै होदोंमोन। मैया मंगलबार खालि मोनसे Q&A भिडिअ' लाबोनो सानदोंमोन आं। बेखौ रावबो कमेन्ट खालामैखाय बानायनाय जायासै। नोंथांमोना Q&A भिडिअ' खालामनो गोसो जादोंबा एबा सोंहरनो गोसो जादोंबा बे भिडिअ'आव कमेन्ट खालामबानो जाबाय। नेक्स्ट भिडिअ' लानानै फैगोन आङो। जेनेबा सोरबाफोर माबाफोर सोंनो गोसो जादोंबा एबा इउटिउबरनि माबा मोनसे मिथिनांगौ दंबा एबा माबा मोनसे गोनांथि सोंथि सोंनो लुगैदों एबा इउटिउबनि बागै माबाफोर सोंनो गोसो दंबा नोंथांमोना सोंहरनो हागोन। आं बेखौ समफोर सुनिबारै होनाय जाहैगोन। सुनिबार। बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुम्माखौ मार्च दाननि 13 आरो 14 खालाराव तामुलपुर जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो गोनां। खालारखौ फावसयफिननानै एप्रिल दाननि 10 आरो 11 खालाराव खुंफुंनो थि खालामफिननाय जाबाय होननानै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरुन बर' बिथाङा खौरांगिरिनि गेजेराव फोरमायथिदों एबा खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ फिननाय होदों। 65 नं कलागाव समस्तियाव थानाय इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय कमल आजादखौ बिजाथि फोसावनानै होबाय। पिरगावआव इउपिपिएलनि लोगो आफादगिरि मनेस्वर बर'आ नं 64 पानेरि समस्ति जानानै आसाम बिधानसभा बिसायख'थियाव उदां बिजाथि महरै गेलेनो थाखाय साखाफारा जाबाय। तामुलपुर जिल्ला बिपिएफनि सोलिफु आफादगिरि उदयन्त सिंहआ मैया इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयेन जाबाय एबा राजखान्थि हान्जायाव गोरोबफैबाय। इउपिपिएलनि राजखान्थि हान्जायाव